Hi guys, welcome to back my YouTube channel. So guys, दायो आङो दुगैखांबाय आरो आङो बोरिं बिदिनो ओरैनो थानो बानायखाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बे भिडिअआनो जाबाय आं आबैजों रायज्लायगोन। बिदिबा थोदो देलायनानै लाहैग्रोनोसै। Hi guys, आङो दायो देलायखांबाय। So, आंखौ माबायदि नुदों थोदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो। So guys, थोदो बिदिबा आंनि आबैजों रायलायहैनोसै। देलायनो जोंनि आबैया बेनो guys, बेनो नै जोंना आबैया जा cute. So guys, जोंना आबैया 94 years जाबाय। So बियो जोबोर मोजां इंग्लिश गानबो खनो। दा बियो बुरैनायखाय बारा जाला आरोखि गारामाया बारा जाला थेवबो आङो नोंसिनो दाहाय खननानै खननो थिनगोन। So दाहाय guys, दायो आंनि आबैया 94 years जाबाय। So बियो जोबोर इंग्लिश गान मोजां खनथारोमोन। दा बियो बुरैनायखाय गाराङा जाला। आबै आंनि लोगोफोरखौ हेलो गाइस होनहर। मा? आंनि हाय खोमायाबो बारा खोनालाना बेखायनो हाया। Abrilnya लोगोफोर Avril आंनि बिसौ आंनि Abrilनि बिबै Hai Abrilनि लोगोफोर आं Abrilनि बिबै जाबाय दा? So guys, आङो दायो आंनि आबैखौहायो गान खनहोनि। दा बियो जोबोर इंग्लिश गान मोजां खनोमोन। दा बियो बुरैनायखाय गाराङा जाला। So guys, थेवबो आं नोंसिनि सिगाङाव आंनि आबैनि गान खननायखौ नोंसिनो खोन्थानोसै। आबै गान खन। खनसै आं गोसोबादि दा? खनदो। Give says the little stream, give forgive, give forgive. Give says the little stream, has yet lit down the slip. Singing all the way, give forgive, forgive, forgive. Singing all the way. Give, forgive away. I swear I know, but wherever I go, give, forgive, give, forgive. I swear I know, but wherever I go, has it done the slip. Singing all the way. Give, forgive, forgive, forgive. Singing all the way, give away. Bye. Like. Nothing. Jabai. Tao wanderinda utlinda focusing today. Awake and thou can say what is the focusing only. Coco, that coco he don't sing. Coco, he hails in the spring. Susah. आंनि आबैखौ माबायदि नुदों लोगोफोर? कमेन्टआव खोन्थाहर। आंनि आबैबादिबो जोंनो लुबैयोना, बेखायनो कमेन्टआव खोन्थाहर रायजोफोर माबायदि नुदों। आंनि आबैया जोबोद गुफुरखा, नोगोद किउट। आंनि आबैया फरेनारफोरजों गेलेनो मोनलायलायनाय नोगोद गोबाव दोनदों बियो।
Kenapa kecil? Kini lekepet. Hai. Bye. Bye bye look. I'm the beautiful orchid man. I'm the beautiful orchid man. I will do whatever I feel for the beautiful orchid man. I'm the beautiful orchid man. I'm the beautiful orchid man. I'm the full of the beautiful orchid man. Road pretender in the way. Pretend never come again. Guys, Angni Abwiनि video खालामनायखौ माबायदि नुदों? खोन्थाबानो जाबाय. Please like and subscribe my channel.